खुलुमबाय लोगोफोर आं नै मोनसे गोथौ जायगायाव दंफैयो जेरावनाखि दै गैया मा गैया आरो ओरैहाय अन्थाइबारि आरो ओरै बेराफारसेथिंजाय हाग्रा बेफोरबायदि जायगायाव दंफैयो आरो भिडिअ खालामैया बिराद गोबावसैमोन गासैखौबो माने गिबियाव बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय आरो लोगोसेनो आसा खालामबाय नोंथांमोन बयबो मोजाङै दं। आं दिनै नै आर्मि ड्रेस गाननानै भिडिअ बानायदों रायजो राजा नोंथांमोन आं आर्मि नङा खिन्थु जेबो साननो नाङा जाय हक आंनि भिडिअआ दिनै गुबुन रोखोमनि आं राजनितिकनि खोथा बुंनाय नङा आरो गोबाव सम जाबायमोन नोंथांमोनजों मोखां नुजायैया आसा खालामो नोंथांमोना अब्लाबो भिडिअखौ नायलांगोन आरो चेनेलखौ जुदि अनसायोब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानैबो आं मिजिंथिबाय। दा बाथ्राया जाहैबाय आङो भिडिअखौ मानो बानायाखै गोबाव सम जालांबाय बै समाव मोनसे खोथा ओंखारबाय थादोंमोन जोंनि गेजेराव जे बर' हारिनि गेजेराव मोननै राजखान्थि हान्जाया खौसे जासिगोन आं बेखौ माने जोबोद गोसो गुदुङै नेनानै थादोंमोन आरो जामारसिगोन नामा जायोब्लाथ' बिराद मोजांनि बाथ्रा जासिगोन खारन आंनि चेनेलाव वान साइडेड बाथ्रा बुंनाय बायदि गोबां समाव जाबोबाय थायोमोन दा बेखायनो आङो चेनेलखौ स्रि दोनथ'दोंमोन जाबायबायो खोमालै जायोब्ला बिराद मोजां जागोन आं रावखौबो जेबो बुंथ'ला रावनिबो सायाव जेबो बुंथ'ला आरो जायखि जेरैखि जाया सोलिथ'थोंसै खौसेल' जाथोंसै बेफोरबायदि साननानै माने आं भिडिअखौ बानायथ'वाखैमोन दा फैयै फैयै नै दिनैहाय नुफैबाय दिनैसिमाव माने गोबां मा होनबावनो बेले बेजे रायजो राजाफ्राथ' थिगैनो दं नाथाय दैदेनगिरिफोरनि गेजेरावनो माने गोबां बेले बेजेखौ नुबाय थानाय जाबाय आरो दा बे हिसाबै सानबाय आङो राजनितिकनि खोथा बुंनायखौ जालदाब दोनथारनायानो स्रा जासिगोनलै जायखि जादोआ बिदिसो सानलायलांबाय आं नांगौब्ला गुबुन गुबुन रोखोमनि कन्टेन्टफोर लानानै फैनोसै ब्लग भिडिअ बानायलाबायनोसै बिदि साननानै दा रायजो राजाफ्रासो आंनि भिडिअखौ अनसायगोन ना अनसाया सोरबा सोरबाथ' निस्सय आनसाबस्क्राइबबो खालामनो हासिगौ खोमा चेनेलफोरखौ जाय हक अनसायोबा आनसाबस्क्राइब दा खालामसै नायलांदो आङो आंनि भिडिअनि केटेगरिखौनो सोलायनो नागिरबाय माने आङो राजखान्थिनि खोथा लानानै बुंबाय थानाय जायोमोन नाथाय आं सानबाय राजखान्थिनि खोथा लानानै बुंबाय थानानै मा जाबावनो माथो गिदिर गिदिर दैदेनगिरिफ्रानो रायजो राजाफोरखौ थगायनानै गावजों गाव गुलाय गुजाय खालामनानै गावस्रा ओरै ब्लड बेफोरबायदिखौसो नुबाय थानो मोननाय जाबाय दा आरो गोरोबलायनायनि लामाखौथ' नुहुरखायाखसै दा बे हिसाबै सानबाय आङो राजनितिकआव खोथा बुंबाय थानाय माने गावखौनो हांगार फुननानै लानायसो जागोन नामा बेफोरबायदि साननानै माने आं दा राजखान्थिनि भिडिअफोरखौ हयथ' बानायनायानो जानाय नंला खोमा जाय हक सम सम बबेखौबा नुनानै गोसोफ्रा थाथारनो हायाब्ला माने लाबोनाय जागोन आसा खालामो नोंथांमोना नेनानै थागोन जाय हक आं भिडिअखौबो सब समाय होबाय थानो हाया मानोना आं जेराव दङ बेवहाय नेटवार्कफ्रानो बिराद प्रब्लेम एखमबा जायो एखमबा जाया बहाबा जायो बहाबा जाया जाय हक आसा खालामबाय दिनै नोंथांमोनजों फिन खेबसेबाव मोखां देखायनो मोननानै गोजोननाय मोनबाय उनाव लोगो मोनफिनगोन दिनैनि थाखाय एसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ गोजोन्थों जय बर' हारिनि।